चा सालो ख्वाइनि आश्रामबारी आमसायो CPIM तिप्रामथा ते IPF ति बदल याकारै 21 फैमिली नि 82 भोटार्स रमखा BJP नि बाना बदल नि बाना याफारै बरकनो लाम सगैना हारगा हास्ते BJP नि वाइस प्रेसिडेंट पाताल कोइना जमातिया ते BJP नि ख्वाइ हांकरनि चेयरपर्सन जयदीप देबरमा आकोसं फाइनाय 2024 लोकसभा चंबारी न बसकांगो तनै हाइनाहाय ते काइसा बदल सलाइमानि पातिमं चाशालो ख्वाइनि आश्रामबारी मंडल तांनगोलु आजिजा कक्सा पांडावो CPIM तिप्रामथा ते IPF ति बदल याकारै 21 फैमिली नि 82 भोटार्स रमखा BJP नि बाना बदल नि बाना याफारै बरकनो लाम सगैना हारगा हास्ते BJP नि वाइस प्रेसिडेंट पाताल कोइना जमातिया ते BJP नि ख्वाइ हांकरनि चेयरपर्सन जयदीप देबरमा आकोसं मानजाखा 26 आश्रामबारी मंडलनि मंडल प्रेसिडेंट प्रदीप देबरमा ते मंडल प्रभारी बीरमोहन देबरमा आकोसं तिनी जे जों जयनिं खायमानि आंथ' सिगां CPIM खायमानो परे एक दुई बार मिसि लोगों हरका तिप्रामा थानी कि नारथां खानायनिखा खानायनि जतन अधिकार दं गै खाना कांगा परे बंनि सामुं रंग नुखा इलिगेशन बंनि गो EMMDC रक बंनि इलिगेशन प्रोटेक्टिव पंचायत एमन इलिगेशन बै चलि दं आरो कमप्लेन खायो प्रतिति बरो बुं थिमते रेगा माया बंनि गो माया बंनि कक सगल नेकरा आप पंचायत बिसिं कं कं न दाबिसु आंदोलन थाइनारिया कक साना सुजुग दिया किंतु एकमात्र मोदी जी नि नेतृत्व तिप्रा सारंग एबा जनजाति रंग कक साना सुजुग दिबन हिनै जों बं को तेप साना हिनै जों जारा तो पारा आमचाइ बिसिंनिसो तनाय रंनि कं तेबो मोदी जी यागति सावया कनै जों तेबो आगामी दिनो चिनि भारतीय जनता पार्टी न गठन खायना बगै म साबिसा सान जों चाइतो बायनाय हामबाय आसुं क बेलाय काहाम क आं मीडिया पार्सन बेलाय हामबाय याफारो साबिसा आश्रामबारी मंडलनि पक्षं तिनी बरक फाइका तिब्रा मथान हইতে 18 परिवार फाइका एक परिवार IPF टीम हইতে दुई परिवार टोटल बरक 21 परिवार फाइका बुटार गांकाय 83 बुटार बरंग पुइला तिब्रा मथान इंगै चिनि 26 आश्रामबारी मंडल जयनिं खाइफैयो आबनि बागा आं बंनो बेलाय बेलाय हामबाय याफारो बरंनो बेलाय हामजां मु याफारो ते फाइनल मास के मुनाइसन गरो के फाइनल नि बावांस आबुबो गोबांमा आं बाय कक चलि दङ बरक फाइनायनि बागै यां चाम्पर तुलासीकर नमन जयथिके आरम्भ खै चिनि 26 आश्रामबारी मंडलनि वा ते गोबांमा फाइनायनि नाय दङ ताबो हा कुवा तिके कुवा फाइनायनि नाय दङ बर बुजिखा जे बरकनो बरक सावै बुल बुजिरि वै बर जे कुबुल जाक तंमानि बर काहाम कै साइमा बेके जे तिप्रा मथा फाइनाय बर सार मिसिन मंखा आंखा 26 आश्रामबारी मंडलनि मंडल प्रेसिडेंट आनि मुंखा प्रदीप देबबर्मा आ सालनि कक्सा पांडाव ककनारखा हासे BJP नि वाइस प्रेसिडेंट पाताल कोइना जमातिया ते BJP नि ख्वाइ हांकरनि चेयरपर्सन जयदीप देबरमा आकोसं ख्वाइ निसिमी बिप्लबनि कक्थम चिनि खरां।